लोगोफोर मिनिनोसो गारसोदों आंखौ नोंसोरलाय मिनिगोन ना मिनिया रायजोफोर आं खिन्थु दिनै फैजेननायावनो मिनिनो ओंखारसोदों मिनिनांगौ बन्धुफोर मिनिबासो गोदि गोला जामजानायफोरा स्रा जायोनो मिनिनो ओंखाराबाबो जाथारि गोदाव सोराव गोसोखांलाबायनानै मिनिलाबायनांगौ हारसिंनो आरो जाय मिनियाना बियो दंफां मुरासोनो आच्छा जिखियानो जा दिनै नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट स्टुडिय'आव नोंथांमोननि गेजेराव खावब्लाब्ला नुजाफैदों आं मावजि बुन्दा बसुमतारिया दिनैबो नोंथांमोननि गेजेराव गरम ताजा आमायथ' किडनि मावग्लुंलायनाय फ्रेस रादाबफोरखौ लाबोदों आङो गोबाव खालामालासिनो मेन बुस्थुसिम मेन आयदासिम मानबाय लांदोनि फै खुलुमबाय 26:30 जानाय लोगो लोगोनो दुलाराय खोनासंग्रा आरो नायग्राफोरनिसिम जोंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै आं रादाबखौ फरायनो लादों मावजि बुन्दा बसुमतारिया दिनैनि गाहाय रादाबाव दङ क'क्राझारनि दतमायाव मैया हौवाया अयथासार मिनिट बिरि सिगारेट सोबबाय थानायनि थाखाय हिनजावा रागा जोंनानै सिगारेट सिङावनो बानलु गोरानखौ सोखुमना दोनना सोबहोनायाव हां सरथे गुजुख्रेबनानै हौवाया थैनो गोनां जायो सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला हिनजावा बिरि सिगारेट सोबनो बादा होसेयावबो मानिखाय रागाजों बेबायदि खालामदों होनना बुंथियो जायनि जाउनाव सिगारेटनि थांखुखौ बखना बानलु गोरान गुन्दैखौसो सोना दोनना बेबायदि खालामफ्लाङो होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना लायो अदालगुरिनि बाजारिफारा गामियाव मैया सासे आइजोआ बिउटि पार्लाराव थांफेरा थांनानै मेकआप खालामजाना हौवानि सिगाङाव खावब्लि नुजाफैनाय लोगो लोगोनो हौवाया हिनजावनि महरखौ हरखाब सोलायनायखौ नुना बागदावना सकजाना जायगायावनो जलदब गोग्लैना खावसे आधा मरा पेरालाइसिस जायो बेरा फारसेथिं गौरां पार्कआवबो मैया रं नाम्बार जाना सानै सेंग्रा सिख्लाया लोगो हमलायनायाव हौवाया हिनजावनि महरखौ नुना हाइ प्रेसार दावखोलायनाय जायो होनना स्रोद थुलुंनिफ्राय मिथिफैदों मिथिथारनाय बादिब्ला हिनजावा जोबोर दावखा बादि गोसोमोन आरो बियो लोगो हमनो फैनायाव मेकआप दाफबजोबना फैदोंमोन नाथाय दुखुनि बाथ्रा मेकआपआ गोलोमदैजों हुगारजाना गोसोम महरा बेरखाङो बेयावनो हौवाया हाइ प्रेसार जागलायनाय जाथाया जायो बे फाग्ला बिदिजों जायो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय हाजिरगुरि होननाय गंसे गामिनि हाजो बसुमतारी होननाय सासे बिहामजोआ गावनि गुंखेखौ बिहावनो एल' बाथोन जाहोखुमाना बिहावनि डायबेटिस बेरामखौ फाहामनो हायो नाथाय बिहावा उनाव आन्दाज मोननानै नखराव दावराव दावसि जायो बिदिनो बुलाय बुसि जानाय समाव बिहावा बिहामजोखौ रागा जोंनानै सिनस्रिथिं जोनानै सिंख्रिख्रि खालामना दोननाय जाथाया जायो नाथाय बिहामजोनि गुंखे बाथोनखौ जानानै गावनि डायबेटिस बेरामा हामनायखौ मिथिनानै बिहामजोखौ निमाहा बिफिननाय जायो मख'नो गोनांदि बाथ्राखौ मिथिनानै जायगानि सुबुंफोरा सोमोनाङो आरो बेयावनो सासे बुरिया अयथासार सोमोनांद्रायनानै प्रेसार स्ट्रक जानानै जलदब गोग्लैना थैलाङो गुंखि एल' बिहावनो जाहोना डायबेटिस बेराम फाहामनायखौ खोनाना ओनसोल नाङै आरो ससियेल मिडियाफोराव दावराव जानायखौ नुनो मोनो बे बाथ्राखौ आनजाद नायमारनो आमेरिकानिफ्राय 5 बालन्दा साइन्टिस्टफोरा मोसौ गारिजों बड'लेण्डसिम दावबायफैगोन होनना बुङो बाक्सानि सालबारियाव मैया हिनजावजों हौवाया बोरैबा हराव उन्दुख्रेबजाना थामहिनबा होसिनजाना थैनानै थायो गादामब्लेफारा गामिनि गंसे नखरनि 140 किल'ग्राम अजननि सासे आइजोआ हौवाखौ हराव उन्दुलांनायाव बोरैबा होसिनफ्लांना फोथैना लानाय जाथाया ओनसोलनाङै सोमोनांहोदों खौराङाव मिथिनाय बादिब्ला हिनजावा जोबोर मोदोम गेदेर दामफेरफेर लोदोदोथारमोन आरो हौवाया रांख्रब खाख्रेब लावथि साइजमोन जायनि जाउनाव उन्दुसिनजाना हां लानो हायैनि जाउनाव थैनो गोनां जायो होनना बुङो बे फाग्ला बिदिजों जायो अदालगुरि जिल्लानि लावदांगिफारा गामिनि सासे आइजोआ खामानि मावनो बानानै 34 बोसोर मेगन नुयि आरो आथिं लिंग्रि जाफ्लाना फावथिना खालामबोनाय जाथाया सोराङाव फैयो सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला मोनाबिलि समाव फिसौफोरजों ज' रायलायबाय थानाय समाव सासे फिसौआ हरखाबै ओइनै मोसाया होनना सिगिनायाव बुरैया बागदावना 34 बोसोर आथिं लिंग्रि जाफ्लानायखौबो बावफ्लांना मोजाङै खारफ्लाङो आथिं लिंग्रिया बोरै एथ' मोजां खारनो हाखो होनना न'नि सुबुंफोरा सोमोनाङो आरो गावनो उनाव सिमान जानो गोनां जायो नाथाय बोराया बुरैखौ रागा जोङो मानोना बिहामजो फिसौ मोनलायनानै एथबां बोसोर मानो फावथिना खालामबोदोंमोन होनना बुङो बेखायनो बोराया रागाजों बुरैखौ थाफ्लिथिं जोनानै खुग्लुबहोना हा फुवासे मोनजाहोलायो
चिरांनि बिजनियाव हौवानि फाखनाखं गेसाव नालि मोनामनायजों हिनजावा गेदेर बेराम जानाय खौराङा जोंनाव फैदों। मख'नो गोनांदि गोबाव बोसोर फिसाया गावनि फाखनाखंखौ सुवालासिनो मैला मैथा लाखिबोनायनि थाखायनो अयथासार गेसाव मोनामजाबोनांबाय थादोंमोन होनना बिसिया बुङो। हिनजावा सुनो होबाबो मेवनायनि थाखायनो गावबो दाङा आरो मालायखौबो दांनो होआमोन, जायनि जाहोनाव सेरजों थांबानो गेसाव मोनामलायना जादों होनना बुंदों। बिथांनि आफाखङा ओरैबायदि गेसाव मोनामनाय जालांदोंमोन दि आनखि थाम्फैफोराबो खाथियाव फैबानो थैगुलायनाय जादोंमोन, जायनि थाखाय बिथाङा हराव मुस्रि सोङाबाबो उन्दुनो हायोमोन। मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथाङा गुबुन गुबुन मेलाफोर खोनाबाय जानांगौ, जेरै मागो मेला, अम्बुबानि मेला, इन्द' भुटान मेला बायदि बायदि। नाथाय नोंथाङा खि मेलाखौ मालाबाबो खोनाफेराखै आरो नुफेराखै। बेखायनो गिबि आसामाव जानो थांगासिनो फैगौ 10 खालार शुक्रबार ढेकियाजुलिनि बाटासेफ्राव बे खि मेलायाव गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफोरा बाहागो लाफैगोन। बे खि मेलायाव बायदि रोखोमनि बादायलायनाय नुनो मोनगोन, जेरै जाय सोर जेसेबां खि गोरा खिनो हायो आरो सोर जेसेबां दैलाव खिनो हायो। बिदिनो मानसिनि खि आरो गुबुन गुबुन जिबनि खिबो जानायबो बादायलायनाय जागोन। सोर जेसेबां बांसिन खिनो हायो बेनिबो बादायलायनाय जागोन होनना बुङो। बेयावनो सेथि बान्थाखौ मोननो हागोन -10 करोड़ प्लास 10 करोड़ .√1/2 रुपि आरो नैथि बान्थाखौ मोननो हागोन 6 करोड़ डिवाइडेड बाय 2.0 होल स्क्वायर अल्फा बीटा गामा रुपि आरो थामथि बान्थाखौ मोननो हागोन 99 lakhs A plus B होल स्क्वायर डलार रुपि। मोनसे गोजोनथाव खौरां, बे बोसोरनि सिंगल एवार्डखौ आसाम सरकारनिफ्राय मोननो हादों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय फाग्ला नांदेरफारा गामिनि बिथां मुस्रि नारला नारसि जलदब बसुमतारिया। मिथिनाय बादिब्ला बे बोसोराव बिथां सेंग्राया रावबो सिख्लाफोरजों रायलायबोआखै, रावबो सिख्लाफोरनि मोखाङाव नायबोआखै आरो रावजोंबो हाय हेल' बुंबोआखै। बेखायनो बिथाङा बे बोसोरनि सिंगल एवार्डखौ मोननो हादों होनना बुंदों। सम जानाय लोगो लोगोनो दुलाराय खोनासंग्रा आरो नायग्राफोरनिसिम जोंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरफिननानै गोसो गैयाब्लाबो खिनो ओंखारनाय आरो हासुनो ओंखारनायनि थाखाय दिनैनि रादाबखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोनाखैब्लाबो गोजोनथों, साबसक्राइब खालामैफोराबो खालामलांथों, हिनजाव मोनिफोराबो मोनथों। जाबायलै दानो फाला फालासो बुंफ्लांलांलै आंना।